खुलुमबाय बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथि बावहरबाय। दिनै 22 सेप्तेम्बर 2025 इं मायथाइनि सानसेनि फान्जामुथिखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि हारिनि गाहाम हाबा मावनायनि थाखाय समाजाव मोजां मुं गोसारगोन। बयनिबो अनसायनाय आरो थुलुंगा मोनगोन। गाहाम सान। वृष राशि देहा सावस्रिया गोग्लैसोगोन। बायदि सानाय सुनाय बेराम आजार जानो हागौ। जानाय लोंनायाव सांग्राङै सोलिनाया गोनां। मिथुन राशि गोजान लामा दावबायोब्ला देहाया खस्थ' मोननांनो हागौ। सानै हयै आगान सुरनाया गाहाम। जेंना गोनां सान। कर्कट राशि सुथुरा जोबस्रांगोन। बयजोंबो अनज्लायना गोरोबलायनानै थानो हागोन। गोजोननि सान। सिंह राशि जेखि हाबा मावा मानो हेंथा नुजाथिगोन। मोनसेबो हाबा जाफुंनाय नङा। गोसोआव गोबां दुखु मोननांगोन। कन्या राशि बेराम आजारनिफ्राय आरायग' मोनगोन। गोग्गो देहा मोनफिननो हागोन। गोसोखौ सान्थि आराम मोनगोन। तुला राशि सोरजोंबाफोर गोरा बाथ्रा बुंजानो हागौ। बायजोआव ओंखारोब्ला सांग्राङै सोलिनाया गोनां। जेंना गोनां सान। वृश्चिक राशि गोथार सान। गोसोआव गियाननि सानस्रिया जायगा लागोन। बयजोंबो अनज्लायना गोरोबलायनानै थानो हागोन। धनु राशि गावनि गोरोन्थि हाबा मावनायनि थाखाय गिदिर खैफोदाव गोग्लैगोन। गोसोआव गोबां दुखु मोननांगोन। गाज्रि सान। मकर राशि नखराव दावराव दावसि जागोन। गोसोआव असान्थि मोनगोन। जेंना गोनां सान। कुम्भ राशि गिदिर खैफोद नुजाथिनो हागौ। गोसोआव गोबां दुखु दाहा सहायनांगोन। साना गाज्रियै बारलांगोन। मीन राशि मुलाम्फा गोनां सान। फालांगि खालामोब्ला गोबां रां आखायाव फैगोन। गावनि आरो नखरनि गोनांथिफोरखौ सुफुंनानै लानो हागोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों। बेनि थाखाय बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय। गोजोन्थों। खुलुमबाय। आं नोंथांमोननो दिनै बे भिडिअनि गेजेरजों जोबोर मोजां मोनसे खौरां फोसावनो थाखाय लाबोनाय जादों। जोंनि बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बरमायाव रुरेल इनस्टिट्युट अफ हेल्थ साइन्स ग्रुप अफ भकेशनेल नार्सिं इडुकेशनाव बेचेलर अफ भकेशनेल इन नार्सिं केयारनि एडमिशना सोलिगासिनो दङ आरो बेयाव एडमिशन लानो थाखाय स्टुडेन्टआ जायखिजाया स्ट्रिमनिफ्रायनो 12 पास जानाय जानांगोन आरो बेनि सार्टिफिकेटनि भेल्युआ ग्रेजुवेट लेभेल एबा डिग्री लेभेलनि समान आरो बे डिग्रीखौ स्कप ग्लबेल स्किल इउनिभार्सिटी भोपाल मध्य प्रदेशनिफ्राय होनाय जागोन। स्पेसियेलि भकेशनेल नार्सिंनि सायाव बेस खालामनानै बे कर्सखौ होनाय जायो। कर्स कमप्लिट जाखांनायनि उनाव गभर्नमेन्ट जब, कर्परेट जब आरो प्राइवेट जबजों लोगोसे फार्दार मास्टार डिग्री खालामनो गोसोब्ला खालामनोबो हायो आरो बेयाव कर्स कमप्लिट जाखांनायनि उनाव प्लेसमेन्ट जबनिबो सुबिदा दङ। बिदिब्ला एथ' मोजां सुबिदाखौ जों मानो जोंनि आखाइनिफ्राय बारग'होनो? जाय बिथांमोना बे कर्सखौ खालामनो गोसो होनाय नाम्बाराव थांनानै थाबैनो कन्टेक्ट खालामदो आरो गावनि सिटखौ बुक खालामनानै गावनि फिउचारखौबो ब्राइट खालामदो। थेंक इउ।